हाग्रामा सारखौ लोगो हमनो थाङोबा जोंहा नाखार जाबावोसो नै नुजोबखाबाय आं मोजां नुखादों आं सिगां जिरायदों ना आइयल' थांखादों इमानটো জানো এক্সক্লুডিং মানে সেক্সুৱেল এৰিয়াটো বাদ দি পেলাই এতিয়া যেনবা আৰু জীৱনত তিনচুকীয়া জিলাত অসমত অন্তৰ্গত কি নাম আতুষ क्या है नाम क्या है की হয় হ্যাঁ শংকৰ হয় কি নাম তোমার নাম কি তোমার নাম কি নাম কোয়া নাম কি কি নাম তোমার নাম কি खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव Hwblabw YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं भिडिअखौ लानानै फैदों गिबिसिन थारावनो आदा अफ्रि दैमारिनि भिडिअखौ नोंथांमोना खोनासंग्रोदो बिनि सायावहाय आङो भिडिअ लानानै फैनाय जादों। नैथियावहाय रायजोफोर जोङो बलबम खुलुमग्राफोरनि सायाव एसे सावरायलायगोन जों एसे बुंगोन हिन्दीबो इंग्लिश माबा मा होनो एसामिसबो आङो नोंसोरनोहाय माखासे बाथ्राखौहाय बुफ्रुनानै होगोन आरोखि। थामथियावहाय बिपिएफनि सिएमनि सायाव जों सावरायलायगोन। जोबनायाव गारि एक्सिडेन्ट जानायनि सायाव जों बाथ्राखौहाय बुंगोन। बेजों लोगोसे जोङो बिपिएफनि सिएमनि गेजेरजोंहायनो जोङो सावरायगोन नैबे न'नि सावगारि आरो नैबे मा होनो पुलिसजों हमजानाय जिनाहारि खालामग्राफोरनि सायाव। बे समाव खोनासं आदा अफ्रि दैमारिया मा बुंदों। 500 थाखाजों बुरखाय जायो आंनियाव 15 लाख गादिखौनो होफैदोंमोन इउपिपिएलआ मोनथिबाय थेवबो लाखियाखै आं आदा अफ्रि दैमारि सोर जासिनायमोनलै आदा अफ्रि दैमारिनियाहाय 15 लाख फैसा जासिदोंमोन ना खोन्थानोबो हागोन ना सोर जासिनायमोन आदा अफ्रि दैमारि बेखौबो खोन्थाब्रा नों लाजि फोनांखाबायानो इउपिपिएलनि सिएम इउपिपिएलनि मेम्बार्स इउपिपिएलनि एमएलए इउपिपिएलनि एमपि इउपिपिएलनि एमसिएलए इउपिपिएलनि मावथिफोरखौहाय नों लाजि फोनांखाबाय दा नोंथांनो सोर जासियामोन बेखौबो खोन्था क्लियार खोन्था मोनथिनो लुबैदों जोंबो नोंनोहाय सोर 15 लाख फैसा जासिनायमोन हा नंखाय बाखाय मानो बाथ्रा बुङोना ससियेल मिडियायावहायलाय जासिमारदोंमोन ना इउपिपिएलनिफ्राय सोरबा आं मोनथिनो लुबैदों सोर दंमारो आदा अफ्रि दैमारिनो इउपिपिएलनिफ्राय 15 लाख जासिनाय बेखौ मोनथिनो लुबैदों आंथ' खोनानो मोनदों आदा अफ्रि दैमारिया स्किम मोनैनि थाखाय इउपिपिएलखौहाय गाज्रि मोनदों रन्जित बसुमतारी सारखौहाय रागा जोंनायाबो बे स्किमनि थाखायनो रागा जोंदों आं खोनानाय बायदिब्ला मोनथिखादों आङो बेखौहाय मिथिबायना मानोना बिथांहा स्किम मावनो हानायनि थिखादार मावनो हानायनि बिथांहा मानो क्वालिटियानो गैया रायजोफोर बिनि थाखायनो बिथाङा हयथ' स्किमखौ मोनाखै जानो हागौ गावगा सानदोंमोन जानो हागौ आं सासे एनडिपि आं मोनथारनांगौ बेखौ सानदों जानो हागौ नाथाय माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो बे रुल्सफोरखौहाय जुदि बुजिनो रोङाब्ला आरो बेफोरखौ जुदि सोलिनानै मावनो रोङाब्ला स्किमाखौलाय बोरै ओरैनो साज्रांज्रां मोननांगौ जाखो दे रायजोफोर आं खोनादों बिथाङा क्वालिटि गैयिनि थाखाय स्किमखौ मोनाखै नाथाय बिथांनो फैसा जासिदोंमोन खोमा नाथाय सोर जासिदोंमोन खोन्थाना होब्रा आदा अफ्रि जोंबो मिथिनो लुबैयोना जासिग्राया सोरमोन नाथाय नों बायदिया 15 लाख फैसा जासिब्ला लानाय नङा खोमा हा रायजोफोर मा कमेन्ट होनो सानो नोंथांमोना कमेन्टआव हरनो हागोन आरो बेराफारसेथिं बिथाङा बुंदों बिपिएफनि मिटिंआव हाबोब्ला बिपिएफनि लिडारफोरजों हाबफायोब्ला नारज्रेद जायोनो एसेबां लाजिं सिं अब्ला नायदो रायजोफोर नैथियाव रायजोफोर जोङो सावरायगोन सावगारिखौ नुदोंना नोंथांमोना बलबम फालिदों बलबमा सोरनि ना ट्राइबेलनि ना आसामिसफोरनि हा सोरबा दिल्लीयावहाय दिनै बलबम फालियो इउपिआव बलबम फालियो झारखन्डआवहाय बेफोरावहाय बलबम फालियो बिहारिफोर सोर अधिकार होखो बिहारिफोरखौहाय बे आसामावहाय बलबम फालिनोहाय कने दिसे अधिकार कने हाहक दिसे অসমত এনেকা পূজা মেলা পাতিবলৈ বিহাৰী বিলাক কনে অধিকাৰ দিছে এইটো মই জানিবলৈ বিচাৰিছো আৰু আপনি অসমীয়া যিমান আছে আপনি লাজ কৰিব লাগে এতিয়া আমি লাজ কৰিছে
কেনেকুৱা পাইছে বলবম কিবা পালন কৰিবলে হা এইটো অসমৰ নহয় আমাৰ নৰ্থ ইষ্টৰে নহয় বলবম ক'ত পৰা সাহস পাইছে এইটো আপুনি জানিব লাগিব कौन दिया इन लोग को ऐसा किसने कौन ऑर्डर दिया हमारा आसाम में ऐसा बोलबम करने के लिए सेलिब्रेट करने के लिए इन लोग को कौन अधिकार दिया इसका गलती किसका है मालूम है ना असम सरकार ने हिंदी वालों को एक नेता बनाया नेता बनने के बाद में असम में अभी बहुत हमला चल रहा है एक तरफ उस शिवसागर में बाढ़ का हाहाकार है लेकिन दूसरी तरफ आके देखा है तो यहाँ एंजॉय कर रहा है मस्ती कर रहा है लेकिन इसको देखने के लिए सरकार को कोई समय नहीं है नंगौना नङा रायजोफोर हयना नहय Hwblabw road बानपानी होइसे मानुबिला इमान कष्ट पाइसे किन्तु आनफाले देखिसे खुशी करि आछे हाँ बेलेग ठायत परा आहि बेलेग स्टेटत परा आहि खुशी करिसे एटु कि कब अखमिया मानुबिला মই জানিবলৈ বিচাৰিছো दा रायजोफोर मिस्टार महिलारियालाय माथो बुंदों खोनासंलाय ससे सर बीटीसी जमदुवार और श्रीरामपुर समष्टित केबाखान दलं और रास्तार काम बहुत बाकी আছে बहुत बाकी আছে আমি কৰিম এমসিএলএ সকলৰ লগত আমি কথা পাতিছো আনিব দিছে যেনেবা আপোনাৰ হেইফালে বেলাকবা সাপৰ গ্ৰামৰ হেতু ব্ৰিজ আৰু হেইদিনা স্কুলত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে নাও ডুবি পেলাই এজন মৰিছে চাৰিজন আঘাত হৈছে সেইখিনি ব্ৰিজো মই ইনিচিয়েটিভ লৈছে আছে মুঠতে আমি কোনো কাঠৰ দলং নাৰাখিব नोंथांमोना खोनाबायना मिस्टार महिलारि दा नैबे सावगारिखौ नोंथांमोना नायनानै लादो मा होननानै बुंदों गेस्ट हाउस बानायगोन बडलेण्ड गेस्ट हाउस बानायगोन सिलिगुरियाव बडलेण्ड गेस्ट हाउस रिपेयार खालामनायनि थाखाय गोदान माने गोजामखौनो फोसाबखांनायनि थाखाय 22 कोटी टाका आरो पाटनायावहाय गेस्ट हाउस बानायगोन मुम्बाइयावहाय गेस्ट हाउस बानायगोन वाव सेपारेट स्टेट मोनबाय नामा बर'फ्रा फैसा गारनो जायगा मोनाखिसै नामा बर'फ्रा रायजो राजा नोंथांमोन बेबायदि समायना बिल्डिंखौहाय गंसेबो हाग्रामा महिलारिया बिटिसिआव दिनैसिमबो लुवाखै बानायाखै रायजोफोर नाथाय इउपिपिएल सरकारा इएम एमएलए एमसिएलएफोर थानो थाखाय मोनबा फ्लेट बानायदों बिटिसिआव नाथाय हाग्रामा महिलारिया बबेबा गुबुन गुबुन स्टेटआवसो बानायदों मानो मिथिगौ ना लाइमोन सिख्लाफोरखौ थगायनानै बिपिएफनि मावथिफ्रा लांनानै बेयावहाय एन्जय खालामहैनो बे बर'नि थाखाय प्रफिट नङा मिथिबाय बर'नि थाखाय प्रफिट नङा गेस्ट हाउसआ नोङो लुनो गोसो जादोंब्ला बिटिसिआवनो लु बिटिसिआवहाय नोङो समायना रमायना बिल्डिं बानाय आरो बिटिसिआवनो नोङो कम्पानि लाबोनानैहाय नोङो बिटिसिआव थानाय बर' फिसाफोरनि थाखायनो सुबिदा हो नोङो मोजाङै सरकार सलायनानैहाय गावनि बर' फिसानि ओरैनो बेकार थानाय जबलेस सुबुंफोरनोहाय नोङो सुबिदा हो कौटि कौटि गुबुन स्टेटआवहाय नोङो बडलेण्ड गेस्ट हाउस लुनानै मा मुलाम्फा दं बुंलाय रायजोफोर ना नोंथांमोना बेखौनो मोजां मोनो नामा एसे फिननायखौ हरदो कमेन्टआवहाय आंथ' साबजानाय मोनाखै रायजो राजाफोरनि थाखाय गामि ओनसोलाव लामायानो गैबावालै मिथिबाय दा आरो दिनै बुंदों बिथाङा बिटिसिआवहाय मा होनो दंफांनि दालां थानाय नङा हा दंफांनि दालांखौथ' बाद हो औवानि दालांखौनो फेथाखायो बिपिएफनि मावथिफ्रा लासिं सिंनो अब्ला दंफांनि दालाङाथ' मोजांनिसो बाथ्राबाव एसे मोजांबाव दंफांनि दालाङा नाथाय दंफांनि दालां बानायना होनो नागारै लामा फोसाबनानै होनो नागारै गुबुन स्टेटआवसो बडलेण्ड गेस्ट हाउस बानायगोन
माबायदि लिडार बेलाय लाख रायजोफोर माबायदि लिडार बियो अब्ला नोंथांमोना सान दानिया फैदो नैबे एक्सिडेन्टनि सायाव जों एसे सावरायगोन दे रायजोफोर ओरैबायदि बे एक्सिडेन्ट जानाया नोंथांमोना नुखादों जेरावहाय मा होनो राजा लामा बायदि स्पिड ब्रेकार गैलायि लामाखा क'क्राझार टु कारायगाव स्पिड ब्रेकार गैयिनि थाखायनो बेफोरबायदि एक्सिडेन्टआ जाखादों स्पिड ब्रेकारावहाय सौदावनानै एक्सिडेन्ट जायो होनना बुंग्रा मानसिया जाम्बाखा लोंनानै सालायग्रा खर'आव जेबो मेलेम गैयै बेसो स्पिड ब्रेकारावहाय सौग्रावनानै थैगोन रायजोफोर नाथाय मानसि मोजाङा स्पिड ब्रेकार दं होननानैहाय गारिखौ कन्ट्रल खालामनानै सालायगोन बेफोरबायदि एक्सिडेन्टबो जानाय नङा जाय मानसिया स्पिड ब्रेकारनि मेथाइ सुजुदों बानायदों बिथाङाबो सानसे बेयावनो एक्सिडेन्ट जागोन रायजोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना जोबनायाव आं बुंगोन नैबे लम्पटफोर खोनानो मोनदों बिसोरनि साथामनि गेजेरावहाय सासेखौहाय आथेंगाव फैदों ना आथेंगाव गुलि हाबदों एनकाउन्टार खालामबाय होननानै ससियेल मिडियायावहाय फोसावना होदों लाजिनाय मोनदालां एनकाउन्टार होननानै बुंनोहाय बेखौ बेखौहाय एनकाउन्टार होननानै बुङाब्रा एनकाउन्टार बुङोब्ला खर'आव गाव बिखायाव गाव सीने में गुली डालो सर में गुली डालो इसको बोलेगा इनकाउंटर इसको कहा मारा पैर में मारा ये हो गया नाटक हमारा आसाम सरकार का आसाम पुलिस का नाटक आलाय इनकाउंटर जाबाय होननायखाय मोजां जाबायलै सानदोंमोन नुबाय साला आथिङावसो गावदों बेखौ बुङो इनकाउंटर आरो जोंनि बर'नि ट्राइबेल सिख्लाफ्राबो गोसोआव लाखा सासे बांगाल हौवा नुखानानै स्कुटियाव गाखोफानानै थांनाय सासे हारसा हौवा नुखानानैहाय बाइकआव गाखोफानानै थांनाय बेबायदि सर'खौ नागार मिथिबाय लिंहरब्लानो थांनाय हारसा नुखानानै बेजों लाब गेलेनाय बेबायदि सर'खौ नागार बेबायदिया मोजां नङा मिथिबाय दा नोंथांमोना आंनि बुंनायाव मा सानखो नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि